लिंबोबाय नालाय उन्दुफैबाय ओमफ्राय थांनो नागिरबाय थांनो नांला होनबाय थांनो नांला थादो सोरनाव आफानाव हा माथो बिसिनाव बे सिख्ला लोगो मा होनदों खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बुगालिले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बराय हरलायबाय आरो एकदम नोंथांमोनहा माबोरै दं आंथ' मोजाङैनो दङ नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय ओमफ्राय मिथिखाबाय जेब्ला आं माथो बुंबाय थाबावनो नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो दे जामायजो बेमोनथ' बिदिब्ला नायलांबाय थादो आं बारा मा खालामगोन बेखौ खिन्थाबाय थाला नोंथांमोनथ' एसेबाबो मिथिखाबाय बेखायनो नायलांबाय थादोल' आरो आंनि भिडिअखौ मा नुयो जामायजो बेमोन थुथु दा आङो एसे देलाय मालाय नुनाया बागरखौ हाथाय जाना फैखांबाय आरो आं बागरखौ हाथाय मा लाबोखो नै आङो चावमिन लाबोबाय ओमफ्राय बेदर एसे लाबोबाय हौवाया मेंदोंना आंना सुवामिया ओंखायनो बेदर एसे लाना फैबाय ओमफ्राय दा बे बेदरखौ मैथाजों संनाय जायोना ओरैनो भाजा एवनाय जायो बेखौथ' मिन्थिथ'ला जायखिजाया दा संसै ओमफ्राय मेवा लाबोदां औवा मेवा थांखो औवा मेवा दंबाबो औवा बागान दंबाबो गैला औवा बागान सिफायजोब्बाय नालाय औवाया गैला नै बिथांखौ लाबोदां बिथांखौ जानोसै ओमफ्राय मा लाबोदों जेबो मेथाइ लाबोआसै आं चावमिनखौनो लाबोबाय नालाय बेखौनो एवनानै होनोसै होननानै जेबो मेथाइ लाबोआसै माथो मेथाइ लाबोबाय थानोना बे चावमिनफोरखौथ' मा जानो आरो बे बागरनिखौ बारा मोजां एवनो रोङा ओरैनो जानला मोनलासो ओमफ्राय नै दै फुदुंगासिनो आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दे जामायजो बेमोनथ' बिदिब्ला चावमिनखौ नै आं रुग्रोनोसै सारायावसो रुयोलै आंना जानला मोनलासो बेसे मोजां 40 थाखानिखौनो साबैसे जाजागोन नै बे ओमफ्राय बागरगाव बाजारनिफ्राय 40 थाखानि लाबोनायमोन बेखौ सानैल' जाजागौमोन सालायावल' बारदिंलायगौमोन आरो गारामाव सौहैनाय नङामोन सामब्रामखौ आं खुरैयाव हानानै लाखाबाय ओरै साराय जानबाय ओरै दङ आंनि चावमिनखौ खेरखायाव लखबनानै दै गुसुजों सुनानै लाबाय आं आरो एसे एनै ओरै दङ सस ओरै दङ भिनेगार नैबेयाव दङ मा होनोमोनलाय बेखौ कृष्णा सया सस होनो बेखौ सामब्राम गोजाखौ एवनानै लाग्रोबाय आङो जामायजो बियाइमोन चावमिनखौ हरबाय आं सोर माबायदि एवो गाव गावबागाव गोसो ना गाव गावबागाव गोसो गोसोबायदि एवजा दखानाव मानो 80 थाखा 90 थाखा होनानै जानांगौ बिदि एव आरो जा 40 थाखानि नुवाखै बेसेबांबा बुरजा बे भिनेगार सस बेफोरखौल' एसे रेडि खालामनानै दोनखानांगौ आरो बेफोर माने मा दाम लायो बे भिनेगार मोनसेयाव बेसेबां लायो 30 थाखाल'सो बे भिनेगार मोनसेयाव ओमफ्राय सया ससा ओमफ्राय एसे मोजांसिन दंमोन बेयो सया ससा 55 आरो बियो 55 थाखा ओमफ्राय बियो 15 थाखा नामा खोमा टमेट' ससा बेसेबां बियो 15 थाखा बे टमेट' ससा गिदिरबो बायनो हायो जाजागोन ना जाजायाखै ट्राइ खालामनोसै संख्रि एसे नांबावगौ गोथाव जाबाय संख्रि एसे नांबावगौ आरो मोनबाय मोननानै रेडि जानोबो रेडि जाबाय नै 1 2 3 4 5 6 7 सातजोन आरो खामसालियाव जिरायनानै थान्दा जाबाय न' सिङाव जाहैबाय मालाय नो लांदो नाया मालाबा जुमाय खापसे होनानै सल' खननोसै आं जि मोजां मोजां दाख्लै सल' खननाया आद्रा थादों जाबाय नालाय खिनो ओंखारबाय हा नों सल' खननायखौ होनदां माबायदि आंखौ देलायनायखौ मोजां नुवाखै एक्ट्रेस बायदि
आंखौ मोजां नुजानो नुवाखै होनदों देलायनायखौ नै आंखौ होनदों ओरै नाय आंखौ ओरै नायदों समाया थाबाय नै ओरै नाय मोखाङाव नाय बे मबाइलाव नायनाङा आहा बेखौ नायाबा माबा मा होनो आंखौ देलायनायखौ मोजां नुजानो नुवाखै होनदों बेवहाय दालाय मोजां नुवाखै ए मोजां नुदोंनो बेवहायलाय मानसिखौलाय मानो नायबावनांगौ बेयावनो नायबाय ए बेयाव नायबाय बेवहाय नायाबा नोंखौलाय मानो नायनांगौ ए देलायनायखौ नायनो थिनदां आं मोजां नुदों नुवाखै होननानै बेखौ नायबाय मोजां ए मोजां बे नुदोंनो मोजांखायनोथ' नायबाय ए आयना बायदि नुबाय नोंखौ मानो नायबावनांगौ बेखौसो नायनांगौ जोंनि आइनि बिजावजालि आरो बियो नैबे आइजों नैबे जोंनि आइजों बिजावजालि जोंनि बिखुनजोनि बिजावजालि मोजां मालाय आइया गामियावनो हाबा जाबावनायसो गोसोलायनानै ने आफाजों गोसोलायनानैसो हाबा जायाखै नोङो सोरजों आफाजों गोसोलायनानैसो हाबा जायाखै नोङो आं गोसोथोआखैहाय गोसोआखै माबा गावोनमोनहाय गावोन बै बर' बाजाराव गावोन नायदोंमोन ओमफ्राय बर' बाजाराव गावोन नायबाय ओमफ्राय बे थेले बादांगि दं आरो बैयो बेरेन ओमफ्राय उन्दुनोसै गोजान गोजान नाहैयोमोनहाय गावोन आफाजों नङा जों सिख्ला ज' सेंग्रा सिख्ला थाङो ओमफ्राय फै जोंनाव उन्दुनोसै होननानै लिंबोबाय ओमफ्राय दा लिंबोबाय नालाय उन्दुफैबाय ओमफ्राय थांनो नागिरबाय थांनो नांला होनबाय थांनो नांला थादो आफानाव माथो बिसिनाव बे सिख्ला लोगो नांलाय बै थेले बादांगिया थांनांला थादो होनबा थाबायबो जाहैदों बे हगार हरला आइया बुरैया थांनो नांला मानो थांबावनो नोंखुनजो जागोना आबै जोंख्लिया आबै जोंख्लिया थांनो नांला जाबाय बे आइनि बिखुनजो नामा जोंख्लिमोन आरो आं बेरेन थाखानाय आरो मावनाय दांनायखौ आंखौ बयबो माबाखायो मावनाय दांनायखौ मोजां मोननानै एकदम बिखुनजोआनो फसायना आं बे गामियाव गासिबो थाजोबदोंना फसायखायो चावमिन जाखांनानै जाखां लोंखां दा होबाय आं अमा आदारनो दाख्लै आंनि फानबारियाव लायनाय अमाया देरहांबायानो जि मोजां देरबाय नै आराम जाथारबाय लुथुब थुबनो अमा आदार होबाय आरो आं बेनो बै बारि गोथौआव मासे दंबावो ओमफ्राय बेनो हैनोसै खाथियाव नाय आंनि अमाखौ देरबाय जि मोजाङै गुवार अमाखौ बायनोबा बिदिखौ बायनांगौ दे जामायजो बियायमोन नोंथांमोनहा मिन्थियाबा नायनानै लाखा खर' गिदिर बिखुं गुवार बिदिखौ बायनांगौ बिदि लान्जाय साफ्रेस रायलायनायखौ बायनांगौ आरो होमबाना अमाया देरखायो अमा आदार होनो फैबाय आं नै बारियाव जामायजो बियायमोन ओइ बेवाय होनलाङाबो नाहरगासिनो आंखौ दिनै मोजां नुथारदों ने बेवाय होनलां आंखौ मोजां नुदोंना नुवाखै हो मा होनदों मोनो मेनला नै आंनि अमाया अमा आदार होनायानो मोनालायबाय बोरमा लायनोसै आं एबार बारियावनो खादों बोरमाखौबो मेनला गांसोखौ नालाय बारियावनो ओरैबा मेनला गांसो बेसेबां जानो जाख'लायनोसो हाया लेवारसो बाजों गलि मैया मोनायाव आङो लाइन थांनानै भिडिअ खालामबाय थायासै ओमफ्राय दिनै अखा नायनानै खालामबाय आरो माबा मा होनोमोन मैया मेवा लाबोनायखौनो संनो नागिरदों अनला दाउ मेवा बयलार बेदरजों लगायनानै संसै आरो नै बयलारखौ आं एवगासिनो मेवाखौ आं ओइ हानानै लाखाबाय सोमनानै दोनदों मेवाया बेबायदि लाबोनानै दोनबा गोरा जायोहाय ओमफ्राय बार हाबबा गोखाबो जानो नागिरो ओमफ्राय दाउ अनला मेवा दाउ बयलार संसै आरो आं दाउ लकेलाबो दंबाबो गोथाव जाबाय थानायना न'नि दाउखौ जानायखौनो बयलारखौनो जानोसै बयलारजों मेवा ओमफ्राय बयलार मेवा अनला ओमफ्राय जिंखाजों दाउबो आरो बे दाउ बयलारजों जिंखाजों जोंना हौवाया जायाना अनलाखौ बेखायनो जिंखाजों बयलारजों संना होनोसै बेनो ओमफ्राय जोंहा बेखौ जानोसै आरो अनला मेवा दाउ मेवाजों दाउखौ एवना लाग्रोबाय आरो आङो थारैनो मोनबाय आंनि अनला ओंख्रिया नै बाराबा मोखाङावसो दा थाव सोरबा हरलायगोन बे लथब जानाया बेखौनो बारा खाथियाव लानानै भिडिअ खालामनो हाया आरो नै माबायदि नुखो एकदम माबा मालफा एवनाय टमाटासो नुलाबायबाय मोनबाय जानोसै स्कुलाव दसे फैदोंमोन नै बिमाया मेदाम जाबाय नाहरलाय नानिमोन एसे मा होनदों गथ'फोरखौ
गथ'फोरनिसोखा नालाय मेवाजों दाउखौ एवना लाग्रोबाय आरो आं